लच्छा बारु थाइबानि लारु मा जानो गोसो जायो अर्डार खालामबानो जाबाय दे आं जेबो बिहरनो रोङाहाय मा बिहरनो रोङा बेलाय लेखाफोराव नायनानै बिहरबानो जाबाय हाबाब आंलाय बोरै लेखा रोंनांगौ जाखो सावगारिखौ नायब्रा सावगारियावनो थाजोबखायोना आं रोङाहाय मा आं रोङाहाय बेलाय बे सावगारियावनो थाखाजोबोब्रा आलु जानो ना मिस्टि जानो ना पर'था जानो ना पिज्जा जानो ना मम' जानो ना चाउमिन जानो गासिबो थाखाजोबोब्रा आं मोनथियाहाय आंहा सिंग्रा मोनजाबानो जाबाय एफा गिदिर रेस्टुरेन्टआव आं नोंखौ सिंग्रासो जानो लाबोबाय होमबा बेलाय सावगारिखौ नायनानै माबा मोनसे मोजांनो नोंहालाय मबाइलावलाय माथो खालामबाय थादों आंखौ लिंना लाबोनानै गावहासो मबाइलजों गेलेबाय थाबाय खामानिनि माबा माबि लिरगासिनो दङलै आं लिराबाबो जायाना फोरोंबो नङा नालाय मिथिलाय लाङा नोंबा मा लिरदों बेनिखायनो लेखा सोलोंनो होनबाय थायो आं आच्छा आं मेसेजाव मा गेलेया बेखौसो नायनो नों लेखा सोलोंनोसै होमबा बिदिल' नङाहाय माय फिसाला फिसाजोफोरखौबो एसे थाल लानांसिगौ बे आइ हांगारिया मा खालामदों मा थादों जेबो थालखौनो मोना मालाबा आंनि मबाइलनिफ्राय सोरनोबा मेसेज हरो एबा मा लिरदों मा बुजिनो आंलाय बेनिखायनो आंखौ लेखा फोरोंदो आरो जागोन फैगोन मासनिफ्राय फैसिगोन टिउसन मास्टारा नों सोरबा हिनजावनो मेसेज हरखाथारदों आं रोङिखाय जाम्बि खालामदो ना नोङो लेखा फरायथारनोसै आंबो आया आंखौसो मा नायहाबाय थाखोब्रा नायाखैहाय दा जोंना बे दाउदैयाबा खामानि मावनो हादोंना हायाखै बेखौसो सानदों आं मावथों बे दाउदैया मावनो हायो हाया बेनि खोथासै नों दाउदैनि फारसे सानबाय थानांला सानाबाबो जाया हेलौ नोंसोर बेवहायसो दंफैयो दाउसे देलायसो माथो दे जिराय मालाजा सोर हिनजावजों मेसेज खालामबाय थादों बाल बोरै नायनि धत मा नायनो ओंखारलाबायोब्रा माला हांग्रिमोन्दिखौ थगायदों होनबाथ' नोङो हांग्रिमोन्दी मालाजा सोरजों मासो रायलायबाय दं खोमा दे आंबो टिउसन लाथारनोसै बेखौनो खालामदो नोङो दानि जुगाव लेखा रोङाबा जेबो जाया मिथिबाय लेखा रोंथारनांगौ मानसिया गियानिल' जाबा जायाहाय गियानजों लोगोसे नलेजबो थानांगौ आच्छा नोंनि मथेबा गियाना बेलेग नलेजआ बेलेग नामा औथ' आरो गियानि माने गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय मालायनि गाज्रिखौ लुबैयि बयखौबो समान नोजोरै नायनाय बेफोरखौ गियानि होननानै बुङो नलेजआ जाहैबाय 2 + A = 2AB गासैबो गियानि मानसिया मिथिजोबा मिथिबाय बेनि थाखायनो स्मार्टबो जानांगोन गियानि जानायजों लोगोसे स्मार्टबो जाफानांगौ खालि गियानिल' जानानै थाबा जायाना जेरै जोंना हांग्रिमोन्दिखौनो नायदो बिराद गियानि माबायदि ओंखाम ओंख्रि संनांगौ सोरनो माबायदि जाहोनांगौ सोरखौ माबायदि रायलायनांगौ सोरजों माबायदि थानांगौ बेखौ बिराद मोजाङैनो गियान दङ नाथाय बिनाव अख्राङाव थांनो थाखाय गियान गैया मिथिबाय बेनि थाखायनो जोंनो नलेज नांगौ स्मार्ट जानांगोन खालि गियानि जाबाल' जाया लाइला जामाइला अबेनि इसिबां गियानि जाखोब्रा नोंलाय गियानिल' नङा स्मार्टबो मिथिबाय स्मार्ट माने सोलो गोनांखौ होनो मिथिबायना दा बेखौबो स्मार्ट आरो गियानिया एखे नङा होननानै बुंलायगोन गावनि जानानै बेसेबां फोरोंनांगौ नोंखौ थामैसो मालाजा मालाय हिनजावनो मेसेज हरग्रा नोङो लिरनो फरायनो सोलोंदो मिथिबायना हायोबा आंखौ नोंनो फोरोंदोहाय टिउसन लानानै होगोन बुंनानै आंखौ माबाबाय थायो थगायबाय थायो मालाजा नोंखौ टिउसन लागोना आं फोरोंगोन दे नों टेनसन लानाङा मानो फोरोंलाबायनांगौ नों गावनो जेबो रोङा मालाजानि खोथाखौ खोनासंनाङा आं नोंखौ फोरोंगोन बुं मालानिफ्राय फोरोंनांगौ हायोबाथ' गाबोननिफ्रायनो अके जोंहा फैबानो जाबाय जागोन दे ओमफ्राय मानो फैदोंमोनलाय नोङो मानो फैदोंमोनसो होननानै बुंदों हंलाखौ किडनेप खालामाखै होनलाय नोङो आंलाय हंलाखौलाय मानो किडनेप खालामनांगौ जाखोब्रा आं खालामाखैलै खोनासं नोङो हंलाखौ किडनेप खालामदों होननानै प्रुफबोथ' गैखाया बेनिखायनो आं जेबो बुंला आरो हंलाया नोंसा बिनानावजों समाया बेनिखायनो हंलानि खिथु मोनामसुनायखौ गारदो मा एसे मैला राव बाहायोब्रा नोंलाय होनलायनो ओंखारलायनाय आं बेखौल' होननो फैदोंमोन अके बाय नंगौ नामा माया दाउसो देलाय बुंनाया नोङो हंलाखौ किडनेप खालामदोंमोन आरे आं इसेबां सना मानसिया एसेबां भद्र मानसिया आं माब्रै किडनेप खालामनांगौ जाखोब्रा बे मालाय बुंनायखौनो खोमा थुयो नामाब्रा मोनथिलायलाहाय नों मा मावो मा थायो साला बे वेटाराबो दाबो फैलालै मा दाबो मोनफैयाब्रा माबार अर्डारा लांफै दे मानो सिरि थाबाय थाखो आं होनखादोंमोन ना हिन्दीनि पएमखौ मखस्थ' लानानै फै होननानै हिसाबावथ' हिन्दीसो रायलायबावनांगौमोन चलो स्टार्ट करो क्या हुआ बोलती बंद क्यों हो गई ऐसे तो क्लासरूम में काव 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 करते रहते हैं कावरी की तरह अब क्या हुआ चलो स्टार्ट करो खन्थाइनि नामखौ बावगारबाय मेडाम जेबो नङा खन्थाइनि नामखौ बावबाबो जायो
खालि खन्थाइनि सोदोबफोरखौ फरायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरखौ आङो बाहाना बानायगोन साननानैनो आं खन्थाइ गोरलैखौ फरायनो होदोंमोन दाखालिनि खन्थाइ एसे गोलावखाय एसे गोरलैखौनो आङो नोंसोरखौ फरायफिननो होदोंमोन जेबो बाहाना बाजि सलिया आरो हिन्दी क्लास नालाय हिन्दी रायलायनांगौ मोजाङैनो जाहाथे उनाव मोजाङै खामानि होयो जेब्ला इंलिश क्लास लागोन होनबा मोजाङै गोसो होनानै इंलिश रायलाय जेब्ला सानखान्थि क्लास जागोन अब्ला दाजाब दानख'खौ मोजां सोलों जेब्ला साइन्स क्लास जागोन अब्ला साइन्सनि लजिकफोरखौ मिथिनो मोजाङै नाजा बेसेबां बुंनांगौ नोंसोरखौ खानाय गोमोमो लानानै साइज गैया बाइस गैया गाबोननिफ्राय खानाया गोसोम जानानै फैनांगौ मिथिबाय चलो अब स्टार्ट करो कविता का नाम है आम जुदि नों खन्थाइखौ मोजाङै फराया अब्ला नोंहासो गन्थं हास'नांगोन सिख्लाफोरबो दंखायो दा क्लासाव आंखौ नायनानै लाब गैया दे अब तो इज्जत का सवाल है आम फूलों का राजा है मन भाता है आम रसीला पिला पिला आम अचार शेक बनाए खाए आम मन को ललचाए जायाखै नोंसोरखौ आं होनखादोंमोन मोजाङै मुखस्थ' खालामनानै फै होननानै आंनि खोथाखौ लायाना मबाइल नायनोबा रोंगौ नोंसोरो मबाइल नायनोबा खोन्थालायनाङा माथो हारसिंनो मबाइल नायो आङो सुकिदारनाव लावथि बिहरगासिनो अब्लासिम खोमा हमनानै गसंनानै थायदां आरो बे नोंनि खानाया गोमोमो जायाफ्रामा गाबोन गोसोम खालामनानै लाबोथारनांगोन मेडाम आं गोसोम खालामबा लोमजायो जेबो नङा नांगौबा बिजि थुनानै होगोन आं होमबाबो खानाया गोसोम जाना फैनांगौ गाबोन आरो मा गसंबाय थाखो बै खनायाव खोमा हमनानै थाबाय था दाहायसो आं लावथिजों फोरोंगोन क्लास कैप्टन दे बेनिफ्रायनो मुखस्थ' ला कविता का नाम है आम फूलों का राजा है सबके मन को भाता है मिठास इतना आम रसीला छिलका इसका पीला पीला कोई बनाए आसार आम का कोई इसका शेक बनाए हर कोई बोले मैं ही खाऊं कोई मुझे ले ना जाए फिर भी इसको खाना चाहे स्वाद इसका भूल ना पाए पापा हो या प्यारा बेटा हर किसी का मन ललचाए धन्यवाद वेल डान क्लास कैप्टन बिदिसो जानांगौ आरो जाय रोङा जाय मुखस्थ' खालामाखै क्लास केप्टेना गासिखौबो फंनै आखायाव स्केलजों बुनांगौ मेम बिसोर आंखौ रागा जोंगोन जेबो नङा बिसोरनि रागा जोंनाया बिसोरखौ गिनाङा माबा मोनसे जायोबा आंखौ खोन्था आरो बै उननिया मेम आं मुखस्थ' खालामनो मोनासै मानि खुसियाव जोंहानि न'आव मोसा हाबफैदोंमोन नोंसोर न'आव मोसा हाबफैदोंमोन आच्छा सोरा न'आव मैदेर हाबखो सोरा न'आव जिबौ हाबखो जायनि न'आव जिब जुनार हाबदों आं बिसोरखौ मुखस्थ' लानो होआ आखाइ थिखांलाय गासिबो माथो आखाइ थिखांदोंलाय बिथिंजाय मा हाबफैदों नोंसोरनाव मेडाम जोंनाव न'नेमा माने थिक हाबफैदों जोंहानाव एम्बु आच्छा नोंसोर आंखौ चेलेन्ज खालामदों आरो ना नोंसोर नेरेसन गेलेदों नामा डाइरेक्ट नेरेसन इनडाइरेक्ट नेरेसन आंजों फारि फिल्डआव 10 राउन्ड गिदिंहैथां गिदिंनानैल' जाया खारनांगोनबो क्लास जोबाबो नोंसोर थांनो मोना बे स्कुलनि फिल्डनि सामथायखौ बुखुनांगोन मानि थाखाय मेडाम मानि थाखाय स्कुला नोंसोरनो गियान होदों नोंसोरखौ फोरोंदों नोंसोरहाबोथ' मोन्थाय दङ ना स्कुलनि टिचारफोरनि खोथा मानिनो सोलोंथाइखौ मोजां लायोबा नोंसोरनि थाखायसो मोजां जागोन इयुनाव नोंसोरनि मोजां खामानियाव जोङो गोग्गाल'सो जाफानो हागोन बाट नोंसोरजों जोङो इन्जय खालामफानो मोनगोन नामा नोंसोरनि साख्रि मावनाय थाखाखौ जों मोनगोन नामा नोंसोर साक्सेस जानायनि फिथाइखौ जों मोनजाखागोन बेनिखायनो नोंसोरनि खस्थ'नि फिथाइ गायफानायाव जोङो जेब्लाबो दङ बेनिखायनो जेब्ला क्लासखौ फोरोङो अब्ला मोजाङै खोनासं ओरैनोथ' दिनै नोंसोरखौ आङो ओरैनो थांनो होआ साफा सामथाय फुनांगोन आरो क्लास केप्टेन स्केल लायनानै गासिखौबो फंनै बुवा आखायाव थांलाय आं सुकिदारनाव बिदोंमोन स्केलखौ दाबो होफैयाखै अके मेडाम आरो आं नोंसोरखौ बुंखादोंमोन बिबै थैनाय बिबौ थैनाय बिमानैनि हाबा बिबथैनि हाबा बेफोरबायदि निउस होफैनायखौ गार ओमफ्राय मा सानखो नोंसोरो गोदान आइडिया दिहुनबाय मोसा फैदोंनो मोसा जेब्ला मोसाया फैमारगोन होनबासो मिथिगोन नोंसोर मोसानि काहानिखौ गोसोआव दंना नोंसोर लावखार गथ'आ मोसौ गुमबाय थानायाव बरिं मोननानै गामिनि मानसिफोरखौ मा खालामनायमोन मोसा फैदों होननानै गामिनि मानसिफ्रा गिनानै लावखारखौ नायफैबाय बासायनो होननानै उनाव मोसायानो गैया बेबायदिनो बियो खेबनै लिंहरबाय बियो गामिनि मानसिफोरखौ मोसा फैदों होननानै जेब्ला खेबथामा मोसाया फैमारो होमबा गामिनि मानसिफ्रा सानबाय बे थगायदोंसो होननानै उनावहाय मोसाया गमामायैनो मानसिखौ लावखारखौ जानानै थांबाय होमबा नोंसोरबो आंखौ थगायनो नागिरदों नामा दिनै मोनसे गाबोन मोनसे समफोर मोनसे बेफोरबायदि बाहानाया गैया नोंसोरनोथ' लेखा बहि स्कुलनिफ्रायनो होदों प्राइभेट स्कुलनि बायदि नोंसोरो लेखाखौ ओरैनो बायनाङाखै मा फ्रियाव मोनदों होननानै नोंसोरो ओरैनो हगारथारनो नागिरदों नामा गुबुन फोरोंगिरिया माबायदि फोरोङो आंजों बिदि नङा दै आरो आं नोंसोरखौ बुंखादोंमोन ना बिमा बिफानि नाम्बारखौ होफै होननानै आंनो मेम स्कुलखौ लाबोबाय आच्छा क्लास केप्टेन गार्जेनफोरनि मबाइल नाम्बारखौ आंनो वाट्सएप खालामनानै हर सोरनि गार्जेना सोरनि बेखौ नामखौ लिरनानै हरफाखाजोब जागोन मेडाम स्केला लाबोबाय जेब्ला फारि बुजोबदो बिसोरखौ अके मेडाम आरो लासै बुना दे एसे ज्रोम मोनलायनाय बु
एसे मा मावो नोंसोरो हो बे खन्थाइ फिसा मोनसेखौ नोंसोरो मुखस्थ' लानो हालायलायि मेथाइ दोंसे भाइराल भिडिअ मोनसे ओंखारलाय फारि फारि मा डायलग मारिदोंमोन मा बुंदोंमोन गोसोआव लाजोबगोन माथो मेथाइफोरखौबा थाब थाब गोसोआव थायोना गाबोननिफ्राय मेथाइ खनै खनै फोरोंगोन आंबो गोसोआव थायोना थाया नायथारनो क्लास केप्टेन होदो साफ्रोमबो फंसे फंसे यस मेडाम होथार होबाव गासिखौबो हो गासिखौबो फंनै फंनै बैखौबो बिदिनो होथार गासिखौबो होबाव एबार साजाखौ आं नोंसोरखौनो होबाय थागोन गाबोनो बे खन्थाइया फुरा मुखस्थ' लाजोबनांगौ बे खन्थाइयानो फरिखायाव फैगोन क्लास केप्टेन जिरायदो गोसोआव ला गाबोनबा हले आं रेहाय होनाय नङा आरो गाबोननिफ्राय मोनफ्रोमबो डिटेल्सखौ बिमा बिफानो खोन्थाहरगोन आं गोसोआव लाखि हंला बे अमाखौलाय मानो लाबोदों नोंलाय नेरसोन आयौ मानि नेरसोनहाय प्रप'ज आं बुजियाखैहाय नों मा होननो नागिरदों आबो मालायफ्रा प्रप'ज खालामबा गलाब बिबार होयोना बेयो नोंनो अमा होदों ओइ हंला नों आंखौ प्रप'ज खालामदोंबा आं नोंनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामा मिथिबाय मानो माने ओरैनो नों रायलायाना रायलायै मानसिफोरजोंलाय बोरै माबायदि सोमोन्दो लाखिनांगौ जाखो जुलि जानोथ' नोंजों खोथा रायलायनांगोन ना आंखौ अमा लानानै प्रप'ज खालामबाबो एक्सेप्ट खालामा आंनिफ्राय ना नों रायलायनो बायो होनदों नामा नों रायलायनो बाबा बोरै मोननांगौ जोंहानि आब'खौ मोननो लुगैदोंबा रायलायनांगोन बिदि बबा जाबा जाया ओमफ्राय अमाखौ लाखिनोसै दे मैया आथिं थोंसे बारालाय माथो फै नों दाबो थाङाखै थांनो थां आंखौ गाज्रि मोनना लाब गैया आं मानो थाखाय बिदि सानदों बेखौ नोंबो बुजिनांगोन नों रायलायनो बायो बेखौ आं एक्सेप्ट खालामबाय नाथाय आं नोंखौ माने नोंनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामनो हाया थांनो थां माबार बे रायलायनो बाग्रा मानसिखौलाय आंलाय मानो नांगौ आरो अमा राजानि बिनानावखौ हाबा खालामालासिनो मानो दोनैखो बेलाय जुदि अमा राजानि बिनानावखौ नाङामोनबा मानोथो लांनायमोन फाग्लायालाय सोंबाबो जेबो खोन्थाखानाय नङा होननानैनो सोङासै आं अमाखौ लाखिखो ना माखो बेलाय माथो अमा खानाय बायदिसो नुदों आब' आं अमाखौ लाखिबाय मानो लाखिनांगौ नोङो अमाखौ फैफिन माबार अमाया आथिंनो मालायनि अमाखौ बिदि लाखिनो लाजिया नामा नोङो आम सरि आब' दाथ' मानसियानो गैयाबा आं अमाखौ बोरै हैनो गाबोन हैनोसै आब' आं मोनथिया दाहायनो हैथां आयौ दसेनो मा हालाबायखोहाय अखायाला न' सिङाव दुलुर नों मानो बिदि खालामनांगौ दे आं अमाखौ नुनानैसो मा अमाखौ नुनानै अमाया दुलुर लुथुर पुथुरथार नालाय लाखिदों आरो अमायाबो आथिं थोंसे बारालाय मालाबा बेफोरबायदिनो फसिगोन आंखौ हनै अखायाव बोरै दङ बियो माथो दाबो थाङाखै बेलाय आयौ मा मोनबाय थादों बेलाय लांगोनायावलाय ओइ साथा लाबोलाय मा मोनबाय थादों बेयो लांगोनायाव राहलायनि बबाबानो मा इसेथार बेलाय रोंलाहाय आं बे बबाखौबो मानो अखायाव गसंबाय थादों नोंलाय बोरैबा लोमजाबा गगा मोनबा आंहासो दाय जालाबायगोन ना बे साथाखौ लादो ओमफ्राय न'आव थांदो अन्नानै जेब्लासिम रायलायनो सोलोङा अब्लासिम आंनि खाथियाव दाफै आं बेखौबो बुंगोन आं नोंखौ फसायाहाय थोंजोङै बुङो आं फसाया होननानै बेनिखायनो साथाखौ लादो आरो थांदो आं थाङा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दा साननैसो बोरैबा मोनदों खर'खौ लोगोसे गारमायाबो प्रब्लेम होगासिनो होमबाबो जिखिनि हायो बेखौ लाबोगासिनो दं आरोना नोंथांमोननि खाथियाव ओमफ्राय मोनसे खोथा नोंथांमोना गासैबो केरेक्टारखौनो नायनो लुबैयो जाय केरेक्टारखौ जोङो एसेबो लाबोआ बेखौ सिन्थाय गोसोखाङो नोंथांमोना बेनिखायनो नोंथांमोना गासैबो केरेक्टारखौ नायनो लुगैयोबा मालाबा बबेबा एपिसोडा बोरिं जागोन मानो होनोबा गासैबो केरेक्टारानो इन्टारेस्ट जाजोबा नालाय सब समावबो बेनिखायनो नोंथांमोना माने दिनैनि एपिसोडखौ बोरिं मोनदोंबा गाबोननि खोन्दा मोजां जागोन खोमा होननानै नेनानै था आरो मोनसे खोथा आं 2024 लास्टनिफ्रायनो आं बांद्राय मोजां भिडिअ होनो हायाखै नोंथांमोना मिथिखायो जोंहा मोनसे प्रब्लेम जादोंमोन 2024 आव बेसे न'खराव बेमार आजार माबा माबि जानायानो दासिमबो बेफोरबो इम्पेक्ट गोग्लैगासिनो दङ माने दासिमबो प्रपार माने मोजाङै जाजोबाखै आंना खामानिफोरा ट्रेकआव फैयाखै आरो गावनाबो गोसोआ मालाबा गाज्रि जायो आंना गोसो गाज्रि माने न'खराव बेमार थायोबा खुद गावबो बेमार जायोबा गोसोखौ गाज्रि मोनगोन खालि बेल' आरोना ओरैनोथ' बेलेग जेबो प्रब्लेम गैया बेनि थाखायनो सम सम आं गोसो जानानैबो भिडिअ लाबोनो हाया 2024 निफ्रायनो एसे बोरैबा जागासिनो दङ आरोना बेले बेजे खामानिफोरा अब्लाबो बेले बेजेखौबाबो एकदम जुजिथारदों आरोना नोंबो दुमफावा ओरैनो दुखु जानानै गाबलाबायनानै थाग्रा मानसि नंथारा सोरबा जोख्लायदोंबा सोरबा गाखायदोंबा थासारिजों गाज्रि मोगा मोगि जादोंबा एकदमबारे गोलैनानैबाबो सिखारफिननाय हुदा दंखायो आरो बयबो बिदिनो जानांगौ नङा होमबा
थ' दिनै आङो भिडिअखौ गोलाव खालामालासिनो आंनि सोमोन्दैसो खोन्थाबाय थाबाय जिहेतु नोंथांमोना आंनि अडियन्स नङा होमबा अडियन्सफोरनोबो मालाबा गोसोनि खोथाफोरखौ फोरमायनाय जायो बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थाबाय माने 2024निफ्रायनो आंनि खामानिया एसे बेले बेजे जागासिनो दङ आसा खालामो नैबे 2025आ मेनिफेस्टिं खालामदों गासैबो मोजां जालांजोबगोन होननानै बेनिखायनो नोंथांमोना जों लाबोदोंबाबो जेबो साननाङा आरो लोगोसे मोनसे खोथाबाव जोंहा सिजन 2आबो बिराद धामाका जागासिनो अमा राजा आरो हाफांनि जरिखौ गोबाङानो मोजां मोनदों थ' नोंथांमोना जाय बिथांमोना नायाखै नैबे 1खौल' इन्ट्रेस्ट मोननानै नायो नोंथांमोनाबो बैयावबो सिजन 1खौ बावथ' माने सिजन 2नि काहानिखौल' साननानै फकास खालामनानै नाय अब्लानो नोंथांमोना मोजां मोनगोन बेवहाय नोंथांमोना अमा राजाजों हांग्रि मोनदिनि जराखौ गोसोखांनाङा ओमफ्राय आजि बुदांजों हाफांजों जराखौ नोंथांमोना दिमागावनो लाबोना नोंथांमोना बेखौ फ्रेश काहानि होननानै साननानै ला जिहेतु जोङो जराखौ सोलायनानै एकदमबारे फ्रेश लाबोदों आरो जाय बिथांमोना मोजां मोनदों बिथांमोनखौ थेंक इउ स' माच नोंथांमोननि कमेन्ट सेक्सनखौ नायबाय थायो जायफोरा लाब्रा अनसायगिरि मानिखायो आं बिथांमोनखौ ओरैबायदि कमेन्ट हरबाय थाखायो बेनिनो मादाव सोरखौबा मोजाङै सिनायगुलायथारबाय कमेन्ट हरग्राफोरखौ सोरबा कन्टिनिउ कमेन्ट हरग्राफोरा दाना कमेन्टखौनो हरथारला नोंथांमोनखौ मिस खालामो नोंथांमोननि कमेन्टखौ लोगोफोर आङो गाबोननि भिडिअखौ एसे गोलाव लाबोलायनोसैलाय आरो जोंहा आसाम सोनायनि एपिसोडा गाबोन जागोन थ' बाय बाय लोगोफोर गुड नाइट